Baik, jotono lamsogo sini ko news media rokno dinio jagao जों बेलेखिनो खाथुं खाजानि बिसिंतै बंनि मानखा जतनि नो साक्तार मानिबाय तै बुबाग्रानि नाहार मुंबाय दिनै फार्स्ट प्लेनारि सेसन लाबोखौ जों फुंनि 10:30 बाजि दङ अजराव गोबां मानसि बरक मालायखा कान्चनपुर आम्बासा दिनै आयंग 48 करमसरा 47 आम्बासा 49 सामुदुं गोबां जायगानि बरकनो जों फाइ दंमानि नखासिनि फार्स्ट प्लेनारि सेसन दिनै 15 तारिख खाना 16 तारिखआव फाइथा खुंनाय बे दिनै अजागाव अबाहायनो दिनै अकरा साक्ता रक बाहायनो जों साक्तारि सामुं थांनाय रक नरक मिडिया रक बाहायनो फुंनि सिमि नरक फाइलायजाक मियानि सिमि नरक फाइलायजाक जों नुबाय दङ अबाहायनो दिनै नुखा जतननो दिनै बुमा बदल रखुंथों दिनै युथ रखुंथों दिनै पेरेन्टस बडि रखुंथों जतन साक्तारि फाइलायजाक बे साक्तारि फाइमानि जागाव अबनो बाबुगानि मुसुंगो जे बुबाग्रा बाहायनो बिनि साकसरि मेथुतै मियानि सिमिनो अरब फाइ नायकल फाइजाक थासिं खुंगो बाहायनो आं दिनै बरमराम प्रेसिडेन्ट बरमराम गिरांखौ बुंबायबो मालायखा बबता बर आफुजनखौ बाहायनो मियानि सिमिनो नायकलि दङ दाबुबो नायकलि दङ अक्रा साक्रा रकनि नायकल मुं दिनै सिक्ला रकनि तुइबुल मुं दिनै बुमा बदल रकनि जतन कबलि दिमानि आबो दिनै बेलेखिनो मोसांजाक बेलेखिनो स्रांजाक बसकांनि सालनि बागै अबो एसे पहरनि लामा जों नुगुरि दङ बुकसाक जरा जों नेशनेल पार्टी रकबो नुकमानिबो नुगुजे जों बुमा बदल रकनो एबा बुरि रकनो जों साक्तारि फैमानि नुगिया बे ताबुनि अजराव दिनै बुरि रकनो बुमा बदल रकनो दिनै सिक्ली रकनो साक्तारि फैमानि नुकमानिबो बेलेखिनो दिनै दफानि यगजाकनि लामाव थांफुरि जों नुगो दिनैनि जे प्लेनारि सेसन जे अरब बुबाग्रा सहक बुबाग्रानो हामजाकनाय सेंक्रा रक जे प्लानिं सोलिनाय प्लानिं नो गाहामखौ खोनानानै ताइनंनि मिडियानि बिसिमथिखौ आं कबनो फोसाबनाय जे हाकसाल गाना फायनाय रक बरक बाहायनो जाहाथे साक्नो नायकलै हामिया जाया बिपद आपदनि याकि काति उइतै अरब फाइमानि अरब तंमानि यागुलो बाहायनो कुबैकक जेटा दिनै तंग सांग तंगै जों खरक सालै अ पान्दान जतननो सहযোगिता खालायनानै एबा खरक साथे खरक जतननो पक माखासार ताइ आनि सुरि मुंबो दंनाय जे काइदर अरब जे बरक फाइनाय रक जतन खामानि खालायदों जे जानि जानि सुरिमानि मताय उंथों काइदर उंथों ईश्वर उंथों बावबान उंथों आल्लाह जतन जायजा सुरि मुं माइमै संनाय रक दङ जागा बरकनि साकाबा हामारि खालायदि माइमै संतनिओ जाहाथे आरो कुनो यंसा कुकसा खालायातै अक कुक देरायातै जतन काहाम फोरोंथे थाखिमाननानि आबोखौ नंनि बिसि